गोदोरनियावलाय। खुलुमबाय, फिन खेबसे राभा ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। दा जोङो दिनैहाय मोनसे एकदम फुरा कमेडि मिउजिक भिडिअ शुटिं दं आरोना। ओमफ्राय जोंना नोंथां गेदेरबो दङ, ओमफ्राय आगै दैमाबो दङ, जोङो गासैबो दंजोबो। जों दा नै बिथाङा ड्राइभ खालामगासिनो। ट्रेजिडिसो। मादि? ट्रेजिडि। ट्रेजेडि। जों दायो मार्केटआव थांबाय दं, एसे एनै जानाय लोंनाय लायनो नागिरदों। थ' होमबा जोङो एसे एनै राङाफारानि हाथायखौबो नायदिनि। जा सायो। सोरनि बे? ओइनि मा नाम मोनलाय बेना? कृष्ण राकेशनि। राकेशनि औ। हा? मा होनदों? खोनादों? ओइ सोलांबायलै होनदों आं। अह'ह होनबाय आरो इयो। शुटिं लाहांदों आरो बिथाङा नै मन्दिराव फुजा होदों। दिनै मंगलबार नालाय, बेयो जाहैबाय मोगथां एक्टर। दिनैसो फुजा होनाय नुदों आं। बेसेरा ओरै नाहरलाय एसे। होयोब्रा। इसोरनाव आर'ज गाबसिगोन, बिनि उनाव जोङो शुटिंखौ लासिगोन। जा बिथां बुहुम प्रडिउसार बिथाङा फुजानि थाखाय रेडि खालामगासिनो। जागोन दे नोंसोरो, जों साथाम जासै बे। सुटिं दङ दिनैनिफ्राय। एलबाम। बुम ओइ नै बिबार नै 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 इमनि। नै जोंना फुजा होग्राफ्रा लागावगासिनो सानैजोंनो। अखा गैथ'लालै, लाबोजासिना बुस्थुखौ। लाना फै, लाना फै। खुलुमबाय नोंथांमोनखौ, फिन खेबसे राभा ब्लग इउटुब चेनेलाव बरायफिननाय जाबाय। नै दा जोङो शुटिंनि थाखाय फुरा फुजानि लाहार फाहार खालामगासिनो। दिनैनिफ्राय सुदा जाहैगोन जोंना गाइखेर माखन बायदि मिउजिक भिडिअनि नामा। गाइखेर माखन बायदि होनदों नामा? गाइखेर माखन बायदि। मानसिफ्राबो माखन बायदिखा, ओंखायनो गुफुर गुफुर। गुफुर नुदों आयौ, अयनाय जागोन बे मा ओरैनो। बेखौ ना। गावदोंना गावाखै? सिगाङाव माबाना हो। केमेरायाव सारहर एसे। हा? केमेरायाव सारहर एसे। अ दैयानो गैला दां। ए बाथौआव होसिदासो। जालायबाय दे। माखौ दाना खुलुमग्रा नुवासैदां। खुलुमदो। फुजा जोबलायबाय। जाग्राना जाग्रा मालाय नुदों। आंनाथ' बेनोसै आं मिथिनायाव। मा मा ओंख्रि मोनजाखो दे? बिस्वकर्मा आरो सरसतियावनो गोलैगोन आंनि हो? मिथिनायाव नांबाय आरो देरहासारलायनायाव। आंथ' नुवासै। मा माथो बे आं मिथिया। देरहासार फिखासिनो। बे मा दालि? दालि नङा, लाव। दालि बायदि नुयो माथो होनदो। फाननाय लावजों माबा खुसिया। खुसिया खुसिया होनदों नामा? बोरमा। उदैयाबो गेन्द्राद्रा उदैखौबो फिसा खालामनो ओमफ्राय बेखौनो होगोन नामा नों इउटुबाव होनाङा। हौवाया होनो होआ, हिनजावा होनो होयो, फाग्लासो भिडिअखौ। गेन्द्राद्राबा। बांद्राय जाबावगोन आं दा। नङा इसोर न'नि मानसि थाखायो नालाय बेखायनो इसोरखौ हायाव लांबाय आं मास्टार लाना दोनथ'नोसै दे। ओमफ्राय न'निखौ गोजाव फुयो न'नि बिसोरथ' न'नि दा जोंसो आलासि। नंगौ आरो बे सालथेनि आलासि माने न'नि नालाय जोंनि न'नि आरो। दे दे थांदो जाबाय दे एक्सन हाबो मिनि मिनि फै बाय फैगासिनो बेखौ फैगासिनो क्रप बोलो उदो फै। नांजाबाय। फैदोलै। माला फैगोन सलिया? ओइ आं उला आं उला आं उला। दे दे। नोंखौ मोगथां बादि नुयो नों सोर? आङो। नों सोर? आङो कृष्ण भगवान। आं दा लाजियो। लाजियो? लाजियो। मानो? केमेरायाव नुजानो लाजियो। लाजियो? आं लाजियो। दे होमबालाय। दामले जेरै खामानि सासेया। बेनिफ्रायनो लानांसिगोन ब्लग भिडिअखौ नोंनिफ्रायनो लागोन आं। जायो जायो। नै दिनै एक्ट्रिसानो बुरजा बुरजाथार। सासेया देलायगासिनो। आयौ। ए माने हाबा जानाय नङाना? सिगांथिबो उनथिंबो लांजाया खिन्थु सिगांथिं लाबो खोमानाय। बेखौ सिन्दुरखौ खोमोरदो। अ। सिन्दुरखौ मोननांसिगौ। सिगांथिंबो उनथिंबो लांजाया दै कृष्ण। दे खोमोरदो। हराखै आरो ना हरनायाथ' हरखायाखै आंनिखौबो दाख्लै बेसेबां गोबाव दोनदों। मिथिला आब' सुलिनाबो दाखालि बिदिनो जादोंनो। बे मा एसे बेसे दं बिनिखौ आगोलनिखौ लाखानो हाबाय आं गिदोंलै बे फिसायाबा बिदिनो जाबा सानदों आं नांथ'ला आरो दामा आरो फुरानाथारना बेबो। मोननैनाव वान थांदों खोमा। ए दे मेकाप खालामगौ मानि साफायनि दे आंखौ फट'खौनो साफायनानै नागिराखै बेखौ दा खेबगोन, खेबगोन। होगोनसो आं। र' शुटिं जोबगोरनि। दिनै हाबफैबा। ओरैनो। दे नों बानाय नों बेखौ लाग्रा ओंखारनो मोनसे मिउजिकआव सानैबो ज्राय ओंखारबो दे एक्ट्रिस सानैबो ओंखार ना ओंखारदै एसे आबसुआव दे। रायजो राजा नोंथांमोन। बे दासो नुना सिखारदों। जि गरददों दुनियानो। ऐसे ब्लक करा ऐसे को। आंबो सालायनो नागिरदोंमोन गिलायलांबाय आं सालायमारदो बा। माबा नोंनि फार्स्ट टाइमखाय आन्दायदों। खानाय फेथें। माथिमफ्राय। गाइस दिनै लास्ट शुटिं। Guys, guys. Last shooting. Guys, second day, last shooting. जि खना बिराद मोजां ने बाजै। बिराद बाराय।